Hello everyone, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय। दिनैहाय फिल्डआव थांनो नागिरदों आरोना। थांब्लाबो आं खारा आरोना, ओरैनो बिसोरनि खारनायखौ नायनो थांगोन आरो। थांनायाव साइकेल लानासो थांबाय आरोना, थाबायनो बासोनानै बेनिफ्राय बे ससेयाव गोजौ नालाय नारबाय आरोना, सालायनो हायाना दाब्लिंबाथाय, बेनिखायनो नारनानै थांगासिनो आरो जोङो। जा गारि खारदोंमोन ना, ओमफ्राय जोङो बारनो हायाखै आरोना। ओमफ्राय बेलासि टाइमावथ' गारिफोरा जा भिर जाखायोना, बेनिखायनो एसे नेनानै बारबाय आरो जोङो। Kamando sakri laनांगोन, मालायफोरा साख्रि लाजोब्बाय, जोंफोरासो मा जाना दोङो मिथिला। दिफारि सिंसि नङालै ओंखायनो मोजां ओंखायनो जा गोजान खामोन फिल्डआबो, थाबाय थांनानै मेंदों आरोना। फिल्डसिम लासै माने लोगोफोराबो साब्रै जाबाय नालाय, थाबाय थांबाय आरोना, मेंलांजोब्बाय। ओमफ्राय खारना फैखांनानै नै लोगोआ बाजारबो खालामखाबाय, बाजार खालामखानानै थांनोसै आरोना जोङो।